खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सरकारा 16 अक्ट'बराव झुमुर बिन'दिनीनि बाहागो लागिरिफोरनो 25,000 रां गथायगोन। एडिआरइ ग्रेड 4 नि जोबथा फिथायखौ 15 अक्ट'बराव फोसावनाय जागोन। सीएम हिमन्त बिश्व शर्माया मटक हारिनि थान्दैफोरजों लोगो हमना सावरायदों। एसटि स्टेटासनि दाबिखौ हेफाजाब होनायनि खोथा होदों। आसामआ 50,000 फरायसाफोरखौ गुबुन हादोराव साख्रि मोननो थाखाय जापानाव फोरोंथाय होनायनि सीएम फ्लाइट स्किम बेखेवबाय। गाइखेर आरो लाइभस्टक सेक्टरखौ गोख्रों खालामनो गुवाहाटीआव गिबि आइभिएफ लेबरेटरिखौ बेखेवबाय। हानजा जिनाहारि खालामनाय केसआव रेवा कर्टआ 20 बोसोरसिम साजा फोसावदों। आफगानिस्तान आरो पाकिस्ताननि गेजेराव दाङाबाजि बांनायजों लोगोसे नसुंसेनि जेंनाया बांलाङो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सरकारा 16 अक्ट'बराव झुमुर बिन'दिनी बाहागो लागिरिफोरनो 25,000 रां गथायगोन। 16 अक्ट'बराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया झुमुर बिन'दिनी दिन्थिफुंगिरिफोरखौ मान होगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोयो दि 16 अक्ट'बर खालि कानापारानि भेटेरिनारि फोथाराव मोनसे जर'खा हाबाफारियाव रेकर्ड सिफायनाय झुमुर बिन'दिनीनि दिन्थिफुंनायाव बाहागो लागिरि साफ्रोमबो बाहागो लागिरिनो 25,000 रां होनाय जागोन। सीएम बिथाङा रबिबारखालि मोनसे लाइभ ससियेल मिडिया सेसननि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायो। बिथाङा बुङो दि बे हाबाफारियाव दिन्थिफुंगिरिफोरनि हारिमुआरि बिहोमाखौ फालिगोन आरो सरकारनि सिगांनि समायखिराखौ जाफुंहोगोन। मुलुगनाङारि थाखोआव झुमुरखौ दिन्थिफुंनो थाखाय जों एप्रिल दानाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दावबायनाय समाव साहानि हारिनि लाइमोनफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय हांख्रायदोंमोन। आं बिसोरखौ मान होनो थाखाय सेप्तेम्बर दानाव लिंहरफिननो खोथा होदों। नाथाय जों बै समाव बेखौ लाखिनो हायाखै। नाथाय दा बेयो 16 अक्ट'बराव जागोन होनना सीएम बिथाङा बुङो। गिबि मन्थ्रिया बेखौबो मिथिहोयो दि निजुत मयना स्किमनि सिङाव फरायसाफोरा नबेम्बर दाननिफ्राय गावसोरनि राङारि अनसुंथाइखौ मोनजेनगोन, अक्ट'बरनि किस्तिखौ लाफानानै। दिवालीनि उनाव जों बेनिफिसियारिफोरखौ मान होगोन। बिथांमोनहा अक्ट'बर आरो नबेम्बरनि थाखाय रां मोनगोन आरो दिसेम्बरनिफ्राय बे रांखौ थोंजोङै बिथांमोननि एकाउन्टआव जमा होनाय जागोन होनना बिथाङा बुंबावो। दिवालीनि सिगां सीएम बिथाङा नोगोरारिफोरखौ आसामनि दोरोङारि अतासबाजि कारिगिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बरपेटानिफ्राय जायगायारि महरै बानायनाय पताका बायनो खावलायदों। फै जों बरपेटाजों बानायनाय पताका गावनानै दिवाली फालिनि। आंबो बेफोरखौ बाहायगोन। फै जों जुबिन दाखौ गोसो गोरबोआव गोसोखांनानै दिवाली फालिनायनि रंजानाय लानि होनना रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनानै बुङो। आसामनि साहा हारिनि सा 9,000सो महरगिरिफोरखौ लानानै झुमुर बिन'दिनीनि दिन्थिफुंनाया बे बोसोरनि जागायजेन्नायाव गिनिज बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव मुं थिसनदों। नैथि खौराङाव दङ। एडिआरइ ग्रेड 4 नि जोबथा फिथायखौ 15 अक्ट'बराव फोसावनाय जागोन। थाखो 4 नि मासिफोरनि थाखाय हादोरसा थाखो रिक्रुटमेन्ट कमिसन (एसएलआरसि) आ फोसावदों दि ग्रेड 4 नि मासिफोरनि थाखाय थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइनि जोबथा फिथायखौ 15 अक्ट'बर 2025 खालि फुंनि 10:30 रिंगायाव फोसावनाय जागोन। आय'गजों फोसावजानाय मोनसे मावख'आरि फोसावनायनि बादिब्ला, जाय बिजाथिफोरा मोगा-मोगियाव नुजाथिदों, बिसोर गावनि आर'जलाइ नम्बर आरो पासवार्डखौ बाहायनानै मावख'आरि वेबसाइटफोर seva.online.org आरो assam.gov.in आव गावनि फिथायखौ नायनो हागोन। फोसाव बिलाइयाव बेखौबो मुंख'नाय जादों दि फिथायआ अरायथा नङै जागोन आरो आर'ज गाबहरनायनि समाव होनाय उदायथि आरो फोरमानलाइफोरखौ फोरमान खालामनायनि सिङाव थागोन। जायखिजाया टेकनिकेल मददनि थाखाय बिजाथिफोरा मावख'नि समाव हेल्पलाइन नम्बर 9582390056 आव फोनांजाबनो हागोन।
थामथि खौराङाव दङ सीएम हिमन्त बिश्व शर्माया मटक हारिनि थान्दैफोरजों लोगो हमना सावरायदों। एसटि स्टेटासनि दाबिखौ हेफाजाब होनायनि खोथा होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मटक हारिनि थान्दै आफादफोरजों गावसोरनि गाहाय दाबिफोर आरो लुबैनायफोरनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे गोरोबलायनाय सावरायमेल खुंदों। मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा खोथा होयो दि हादोरसा सरकारा हारिनि धोनि दोहोनथायखौ संरैखाथि आरो जौगाहोनायनि दाबिजों लोगोसे गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सिडिउल ट्राइब एसटिनि माननि थाखाय खावलायनायखौ आबुङै हेफाजाब होयो। बिथाङा बुङो दि सरकारा मटक हारिनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो आरो बिसोरनि गासै जौगानाय आरो जौगानायखौ थि खालामनो थाखाय खामानि मावनो थाखाय गोनांथि दं। बे जथुम्माया गुबुन गुबुन थागिबि हानजाफोरजों लोगोसे गोरोबलायनाय जौगानायखौ बांहोनो आरो बिसोरनि हारिमुआरि सिनायथिखौ सिनायथिनो थाखाय सरकारनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ 50,000 फरायसाफोरखौ गुबुन हादोराव साख्रि मोननो थाखाय जापानाव फोरोंथाय होनायनि सीएम फ्लाइट स्किम बेखेवबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया सीएम फ्लाइट स्किमखौ बेखेवो, जायनि थांखिया 50,000 लाइमोनफोरखौ जापाननि रावाव फोरोंथाय होनाय आरो जापानाव साख्रि नागिरनायाव हेफाजाब होनाय। बे स्किमनि सिङाव जाफुंसार सोलोंसाफोरा 5 बोसोरनि वार्क भिजा मोननो हागोन आरो दानफ्रोमबो 2 लाख रांसिम आर्जिनो हागोन। साफ्रोमबो सुबुंनि गासै खरसाया 1.8 लाख रां, जेराव आसाम सरकारा 1 लाख, जापानआ 50,000 रां आरो सोलोंसाया 30,000 रां होगोन। फोरोंथाया JLPT N2 थाखोसिम फरायसाफोरखौ थियारि खालामगोन। गोबां कम्पानिफोरा रावनि आयदा होगोन आरो जापाननि स्पेसिफाइड स्किल्ड वार्कार SSW हाबाफारिनि सिङाव साख्रि थिसनथायनि राहा खालामनाय जागोन। आसाम सीएम बिथाङा बुङो दि खोला करिया आरो जार्मानिजों रोखोमसे हाबाफारिखौ गोसारहोनो थाखाय सावरायनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गाइखेर आरो लाइभस्टक सेक्टरखौ गोख्रों खालामनो गुवाहाटीआव गिबि IVF लेबरेटरिखौ बेखेवबाय। भारतनि सा-सानजा ओनसोलाव द फार्स्ट इन विट्र' फार्टिलाइजेशन IVF लेबरेटरिखौ बेखेवनाय जादों, जायखौ गुवाहाटीआव राष्ट्रीय गकुल मिशननि सिङाव बेखेवनाय जादों। 28.93 कौटि रां बाहायनानै लुनाय बे सुबिदानि थांखिया सा-सानजा हादोरसाफोराव मोसौनि फोलेरखौ जौगाहोनाय आरो गाइखेर जौगाहोनायाव हेफाजाब होनाय। मावख'आरिफोरा बुङो दि बे लेब'रिया आबादारिफोरखौ गाइखेर दिहुनथायखौ बांहोनाय, जिब-जुनारफोरनि सावस्रिखौ फोसाबनो आरो ओनसोलाव मोसौफोरनि जिनारि जौगानायखौ गोख्रै खालामनायाव मदद होनो थाखाय जौगा थाखोनि आजायनाय बिरोंदामिनफोर होगोन। बे मावथांखिया सोमोन्दो गोनां आबाद खोन्दोफोरखौ गोदान महर होनो थाखाय गुवार सरकारनि हाबाफारिनि बाहागो। बेयो गाहाय मन्थ्रि धन ध्यान कृषि बिथांखि PMDDKY आरो दालिफोराव गाव सोनारनायनि मिशन बायदि हाबाफारिनि सायाव सोनारनाय, जायनि थांखिया गामियारि आयखौ बांहोनाय आरो आबादखौ बांसिन गाव सोनारनाय खालामनाय। बे गोदान लेब'रिजों सोरखारा सा-सानजायाव गाइखेर आरो लाइभस्टक रांखान्थिया गोख्रोङै दावगागोन होननानै मिजिंथिदों। द'थि खौराङाव दङ हानजा जिनाहारि खालामनाय केसआव रेवा कर्टआ 20 बोसोरसिम साजा फोसावदों। मध्य प्रदेशनि मोनसे रेवा बिजिरसालिया सासे आइजोखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि दायाव सानै सुबुंखौ 20 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजिरसालिया बिसोरनो 6,000 रां जरिमाना होयो। दायनि 10 दाननि गेजेरावनो बे राया फैयो। बे जाथाया 2024 मायथाइनि 28 दिसेम्बर खालि जादों, जेब्ला दायनिगिरि धर्माराज बंसल आरो अभिषेक रहिजन गडेरियाया आइजोखौ खामानि होनायनि मुङाव हारसिं जायगायाव लानानै थाङो आरो जिनाहारि खालामो। आइजोआ गावनि फिसायखौ खिन्थानायनि उनाव बियो पुलिसनि नालिस होयो। पुलिसआ CCTV फुटेजनि गेजेरजों दायनिगिरिफोरखौ सिनायथियो आरो 50 साननि गेजेराव चार्जसिटखौ गथायना होयो। बे केसनि बिजिरनायखौ 7थि उफ्रा सेसन कर्टआव बिजिरगिरि अनु सिंहआ बिजिरदोंमोन, जाय बिजिरनायखौ होदोंमोन। बिजिरसालिया थाबैनो बिजिरनायनि थाखाय पुलिसखौ बाख्नायदों। 7थि खौराङाव दङ आफगानिस्तान आरो पाकिस्ताननि गेजेराव दाङाबाजि बांनायजों लोगोसे नसुंसेनि जेंनाया बांलाङो। थांनाय सानफोराव आफगानिस्तान आरो पाकिस्तान सिमायाव गोख्रों दाङाबाजि नुनो मोननाय जादों, जायनि थाखाय भारतनि नसुंसेनि सुबुंफोरखौ गिखांनाय फैदों। आफगान रौनियाफोरा 9 अक्ट'बर खालि सिमा बारनानै बिथायारि दाथायफोरखौ खहा खालामनायनि उनाव पाकिस्तानआ बेनि फिनजाथाय होयो।
अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।